बयबो मिथिबाय जे दिनै 3 बाजियाव एकर्डआ जागोन आरो दाबो जोङो दावहा नांगासिनो दङ गभर्नमेन्टजों। रायजो राजाफोरनि दावहाया राजा लामायाव, फोथाराव, नेशनेल हाइवेआव, रेल लाइनआव बायदिसिनायाव जाबोबाय। नाथाय दैदेनगिरिफोरनि दावहाया टेबोलाव जायो। दा बे टेबोलावनो जोङो दावहा नांगासिनो दङ। मानोना जि मोनसे सुक्ति जागोन बे बर' हारिनि थाखाय जागोन। बियो एबसुनि नङा, एनडिपिनि नङा, सोरबा आफादनि नङा, बियो बर' हारिनि थाखाय जागोन, बे ओनसोलनि थाखाय जागोन। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि हेंथा हेंथि जानायलाय जोङो नांगौ बायदि जेरै हास्थायदोंमोन बेबायदि माखासे मोनथायफोरखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। नाथाय बिनि गेजेरावनो दिनै बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाबाय जे जोंनि जोहोलावफोर जायफोर 30-40 बोसोर अस्त्र लानानै सोमावसारबोबाय, हाग्रायाव थाबोबाय, सिलाय गुलि माने बिखायाव बजबनानै लाबाय, माने ब्लाड सेट जाबाय, गोबां गाज्रि गाज्रि मुं मोनबाय, न' बां गारनानै भुटान, बांलादेश, म्यानमार हाग्राफ्राव थानानै सम हगारबाय। दा बे गासैखौबो दिनै मोनसे फिनिशिंआव लाबोनानै दिनै मोनसे सलुसन जानो थांगासिनो दङ। बे बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे हिस्ट्रिक सम आरो बेखौ फिनिशिं खालामनाया जोबोद गोब्राब मोनसे हाबाफारिमोन। दिनै गोबां हारियाबो सिलाय लानानै सोमावसारदों, नाथाय फिनिशिं खालामनो हायैनि थाखाय बै हारिफ्रा गुलाय गुजाय जादों। दा दिनैनि समाव जोङो खाफाल गोनां होनना बुंनांगोन। जि मोनसे उम्रुकैद थैजासे जेल जानायनि साजा फोसावदोंमोनब्लाबो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथांखौबो बेल लाना फैनानै बे सुक्तियाव मोनसे बाहागो खालामनो हादों। दिनै हाग्रायाव थानाय जिफोर म्यानमाराव थानाय ग्रुपआ फैनानै दिनै बे सुक्तिनि बाहागो जानो हादों। गावस्रा गावस्रि ग्रुपनि गेजेरावबाबो दिनै धीरेन बर' बिथांखौबो जोङो बजबनानै लादों। बयबो जोङो खौसेयै थांनो नागिरदों। जेसेबां ग्रुप दङ, बर' कसारी बिनाय UBPO बिथांमोनाबो दिनै बेवहाय बाहागो लागोन। बे गासैबो ग्रुप सोमावसारग्रा ग्रुपफोरखौ जयै जोंनि गोसोखौ गुवार खालामनानै जोङो बेवहाय सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बेयो जाबाय गुबै खोथाया जाहैबाय जे जोंनि गेजेराव सान्थि गायसननाय। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बायदिसिना मुं होनानै गाज्रि गाज्रि जि खोथाफोर बुङोमोन बियो दिनैनिफ्राय जोबसिगोन। गाबोननिफ्राय जोङो मोनसे गोदान बर' समाज जोङो दानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गोनां मोनसे सुक्ति। बिनि उनाव जोंनि हेंथा हेंसिफ्रा जोबनांगौ आरो जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ। दा दिनै जुदि बुङोब्ला जे जोंनि दावहाया दाबो जोबाखै। मैयायो 26 जानुवारि खुंनायाव BTCनि सिफआ बुंदों जे एबसुआ सारेन्डार खालामबाय। एबसुआ खुनुदिन सारेन्डार खालामा। आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनुदिन जनानै थानाय नङा। नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय, बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन, जाय बिब'आ, जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन, बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति। दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो। आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि, गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया, नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि दाननायनि खोथायाबो रोखा रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा, उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन। नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै, जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बिनिखायनो जोङो गोबां जुजिदों। दिनै हरनि 2टासिम जुजिदों, फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ। आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया कुनुदिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दाजाथों, जोंनि गेजेराव एनडिपिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ। आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो, गोबां खोथा बुंदों। फैसा जानानै सरकारजों बायजाबाय, फानजाबाय, गाबोन समफोर फेसबुकाव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनैनि समा रंजानायनि सम। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों।
आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमोसनजों जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ नेरिम्स मोननो थांगासिनो दङ जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां जिनिस दङ दिनै बिथांमोना बुंना लादो जों बिखौ सोबाय जों बिखौ सोबाय आर'नाइ ट्रेन खुनु गोसोखाङाखैमोन जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ गतिके जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन ओंखायनो जोङो दारि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों इमोसनेल जानाङा मैया CM जोंबो रायलायदों 4टा बाजायाव बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन रायलायगोन गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा नाथाय बयबो मिथिखानानै लादो जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै ओंखायनो बिनि उनाव जोंहा इमोसनजों नङा जों खौसेयैसो आवगायलांनांगोन